Hello guys, आङो दा गिदिंहैनोसै माने दा फुंनि सम अखा हानानै कारेन्टबो गैया मबाइलाबो बारा चार्ज गैया नालाय कमेन्टआव बुंहरना दे मबाइला मानो नोंनिया खम चार्ज थायो होननानै मैयाबो बारा लं भिडिअ लानो हायासै फै दाउआसो नागिरदों नै गाइस मैयानि लामाथिं आं फैफिनबाय मानो होनोब्ला जोंहानि मेन लामाया गैला नखय लामाया बेसां हिट जाबाय माथो हरदों आंखो मा होनदों लामाया आगोल गथाय फाल्टुमोन दा आं लोगो सासेनाव थांगोन होननानै सानदोंमोन ना थांथ'ला नामा बेरायहैनोसै फुं बेरायनो थाबायहैनोसै आरामनो दाउखौआ गाबफैबाय बारदै सिख्लासो फैबाय टिं बेकारनिसो गिदिंनो फैदो सोरांसाया थानायाबा मोजां जागौमोन आं बड'साया ओ प्रकाश मा खालामदोंलै दे ओइ गैयालै आंनियाबो 22 dong vlog lado 22 dongलै vlog lado deh wal karena makam kedai karen faiba hamgaumoन नाथाय कारेन्टआनो गैला थांबाय कारेन्टआनो फैयासै दैसा एसे देरदों दाउखौआ सफैबाय बारदै सिख्ला गाबफैबाय उल्था जाबायलै मिनिहरबायलै मिनिहरबाय दाउखौआ गाबफैबाय बारदै सिख्ला सफैबाय बिदिसो मोनलायदै उल्थाखौनो नामा आंबो मैनो बोराय सासे मोसौ लाना ओंखारबोगासिनो मिनिहरदों बियो बिदिलाय मिनिहरद्रालै बे लामा सिबगासिनो बिथाङा फैसा थानायबा दखानाव ताताय जागौमोन गामि गामि गिदिंनो फैबाय ओइ खालामदो र' बेकारनो मा खालामनोलै बेरे लोगो सासेनाव हाबहैनोसै आङो दा मेगना गस्ला नांबायलै मेगनासो मोदै गलायलायबाय gue util lah lagi hah nazar ini isu Dinggo, makam dulu, Sar, kerja lagi, bere face deh kayak ini, bere kerja lagi, video lah dulu, mau deh kayak dah ubra, bisa busy dong, nosing angeng, karlang nisida, dubliting nih karlang ni sira lama ting karlang dia oh dah kol hamman jawai charge galai 20 losai skiting karena gaya karin thanai ba bahut gobo vlog lana hagemen ini lama ya ma bai di dubli
Mana nggak biar dubli nih. Dubli tingkar bayang dubli tingkar bay. Lama ting tangi ya besang bar deखायनो lama ting lai. Ang beleg lama ting si tang ni si dah. Mangai berai hanya sih. Maklaba gari gasnya deखायहैगोन दे दिनै ओरैनो जाता बाता देखायलाबायबाय मोनसे लामा मोनफैबावसिगोन नै बिलो जाना दङ फुख्रि बायदि जाना दङ दुब्लिसो इयो मोनसे न' मोनफैबाय इयाव हाबनोसै आङो ओइ थेपेर थुपुर लामालै मोजां नङा गिसि जियानो जा लाइक खालामबानो जाबाय साबसक्राइब खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय बाय बाय